माखौ बुनोसो नोंखौ खांदोंमोन आं बुबावहाय आदा बुबावथार बेखौ आइनिल' दाय नङा बै सेंग्रानिबो दाय दङ बेखौबो होथार बुनाया लाजिया बियो सिनायाफ्रा मा आंजों उन्दुफानो नागिरग्रा नोंनिनो मायासो थोनदोंलै आंखौ उन्दुनो नोंनिनो मायासो आइदैब्रा आंखौ मानो बुदों गगोन मोनदों नोङो गगोन मोनदों नोंनि गोसोआबो दिल्लाखा बेनिखायनो गोजावदों नोङो बे थिनबानो नों उन्दुनांगौ आंलाय सेंग्रा मानसि चान्स मोनबा डान्स मारिखागोन नोंसोरसो थिग थानांगौ दा न'खरनि मानसिफोरा बिदिसो बुंबावदों बुबाय थानाङालै सिनायाखै नों आंनारि बेसे गोलाव आखाइ दङ मालायखौ एसेबां दरखार गैया ओइ मिजिं मालायखौ एसेबां आखाइ दाहो जोंनि न'नि मानसियानो गाज्रि न'नि मानसियानो बेखौथ' हगारखाया आङो बेखौथ' नागारखाया आं दिनै बेखौथ' दिनै आङो मा खालामगोन आंसो मिथिगौ ओइ बिमा नों गावनि फिसाजोखौ मा सानखो हो गावनि फिसाजोखौ मा सानखो नोङो जायनोनो मोनोनो नोंनि फिसाजोखौ जासिथिंलाबायनो हो नोंनि फिसाजोखौ मा साइकेलफोरबायदि स्कुटिफोरबायदि मोनबाय नामा नोङो हो सोरनोबा नांब्रबगौ होनबानो हरब्रबग्रा हो माहाजोननो सेंग्राया माहाजोन बिनिखायनो बियो हरफानोनो बुद्धियावनो जमा उन्दुफाहोनो नागिरलायखादोंमोन आंनो खोनाखादों रायलायनायखौ लाजियासै नोङो हो लाजियासै गावनि फिसाजोखौ इसेबां बिदि फाननो नोंनो हौवा नांगौबा मानो लाहैबावा नोङो हो लासिंसिंनो बारे न'खराव बरनाम खालामबाय थायो नोङो बिमा जानानै लाजिया नोङो फिसाजोनि सन्मानखौ बासायनो नालागि फिसाजोनि सन्मानखौ नों फाननानैसो जाग्रा आइदै बुबावलै आदा बुबावथार आंखौ सोबालायदों बियो नोंसोरखौ होख्रा हरनायनि बुना होबाव बुं दिनैनिफ्राय नों सोलायगोन ना सोलाया दिनैनिफ्राय नोंनि बेफोरबायदि आखलखौ नों नागारनो हागोन ना हाया बुं सिरि थाहोनो नाङा मिजिं सिरि थाहोनो नाङा गारा बियो नागारा बे सबाबखौ नागारा बियो बेनिखायनो सिरि थादों बुङोथार मिजिं औ आदा बुङागौ माने बुबायानो था बेखौ प्रमिस लाहोथार दिनैनिफ्राय बेबायदि खालामला फिसाजोनि सायाव होननानै दिनैनिफ्राय धन सम्पति थाखा फैसा बिजामादैल' नागिरला होननानै बुंहोथार बेखौ आदा बुंगोन ना बुङा नङाबा दानो होबावनोसै आं नै आयु मासे अहंकार मासे गोसो गेसा बिमाहाय बेलाय आयु एसेबां बुजाबाबो एसेबां जोजाबाबो खुगाखौनो सिया थारमाने नोङो सोलाया आरोना हो बिनिखायनो नोङो बडिदि थादों सोलाया नों थारमाने दसे सम होबावदों आं नोंखौ दसेनि उनाव नोंखौ सोंगासिनो आं जुदि बेयाव नोङो फिन होआब्ला नोंखौ दिनै आरो बोरमा नों सासे आंहा जेबो दाय गैया आंलाय सेंग्रा मानसि आङो नोंनि नोंनानावखौ फसायखानोसो सोंफैदोंमोन जायो जाया मोनगोन मोना बेथ' खोथा थायोना खोथायाथ' नंगौ सोंनो फैदों नाथाय नोङो सोंनो फैनायावनो मानो आंनि बिनानावजों उन्दुफाखानो नागिरखो नोङो नोम्मायासो आंखौहाय बरायथाबदों दा नोम्मायासो आंखौ उन्दुथाबनो होदों बिनि बिसनायाव खेनसेनो दिनैनो हरफाखागोन होननानै बेसो आंखौ उन्दुहोथाबदों आंलाय मा मिथिगौ आंहालाय सेंग्रा मानसि जेबो सिन्था गैया मिजिं बेस्रा सेंग्रा मानसिहालाय मा दाय बेलाय सेंग्रा मानसि सिख्ला मानसिखौलाय सोंबायखागोन दा आसल नै जोंनियानो गाज्रि जोंनिखौनो हो बेनो गाज्रि बिमाया थिब्ला रावबो सेंग्राफोरनो गावनि फिसाजोखौ जासिनाय नङामोन औ आदा बेस्रा बे सेंग्रा मानसियालाय मा दाय जोंनियानो गाज्रि आदा बेखौ दाबु मालाय सेंग्राखौ दाबु नै फंबाय नों थांमारनांसिगौ आं औ थांदो थां आं बुंदों नों थाबाय थायोबा नोंबो दा बुजाबावगोनसो दाय गैयाफ्रा मा थां आरो माब्लाबाबो दिनैनिफ्राय जोंनि न'आव आगान बाहायसै दे बुंदो माखौथो बडिदि थाबाय थाखो बिजामादै बरायनोबा बिराद स्मार्टथार माथो दे दालाय मानोथो खुगाखौ सिनो बाखो बुंदो जल्दि दे नों दिनैनिफ्राय सोलायनो हागोन ना हाया बिदि स्वभाबखौ आदा गोरलैयाव खुगा सिग्रा हिनजाव नङा बियो थारमाने आं बुजिबाय आदा थारमाने ना बियो
मोननोनो गथायनानै थाखा जानो लुबैयो बियो दाबो बिदिनो खालामबावगोन बियो बुङा माने बिखौ बुखा आदा दे जल्दि बुंद' दिनैनिफ्राय आं बिदि खालामला होननानै जल्दि दिनैनिफ्राय आं रावबो सेंग्राफोरखौ न' बिदि फुथुनो नागिरला होननानै बुं जल्दि 3 बुं जल्दि 3 बुं 1 1 2 2 2 3 आइदै आयौ हाबाब ओइ मिजिं बारा जाद्रायबायदां बारा जाद्रायनोल' बेखौ दिनै फोजोबखानोसै आं फाप जाबा जाथों बिमाखौ बुनाया फाप जाबा जाथों बिनि गाज्रि आखलखौ आं नायना थानो हाला लासिं जाबाय दे जल्दि बुं सोलायगोन ना सोलायला नोंनि बे आखलखौ नागारगोन ना नागारला जल्दि बुङागौमानि नै नोंनि आथिंखौ गायनो गास'जोबनोसै आं आइदै थैनो रोङै गथ' बिमा अननो रोङै गथ' फाप्पि गथ' हरो बिमाखौ बुनो लाजिया नोङो नों बायदि बिमाखौ बुबाबो फाप जानाय नङा आंबो बुबावगोनसो नोंखौ नै दे जल्दि बुंद' हरो आथिङा साबाय दे सोलायनोसै दिनैनिफ्राय बिदि खालामला दे हायदै हगारदो सोलायफ्लायाखैथ' बुजानो गिनानै जाबायसै दे मिजिं जेबो दा खालामसै मोजांब्लाबो गाज्रिब्लाबो गावनि बिमाया बिमाखा दे गावनि दायनि थाखाय मोनबायथ' बियो जाबाय दे मिजिं दावखा जाबाय ओइ अलंबार थांसाय थां आं दै दुमब्रु बिराद लोंनो लुबैदों थांना अलंबार आंनो दै लाना फै दे जागोन आं दै लाना फैनि नों ओंखारनो नाङा दै बिसनानिफ्राय बेयावनो थाबाय था आं सानस'नोनो हायाखै आं बिमा जासिगोन होमबा ओइ जामाय हो मा सोरांस्रि आं प्रेगनेन्ट जाबायना आं दायो गोसा रायलायनो हानाय नंला मा जाखो दे बुंलाय जोमै सिखावखौ हमना मोनबाय दानि थिगसे होसोलांदोंमोन आं मोनासैसो मा सिखाव सोरनि मा सिखाव दालाय डक्टरा नोंखौ गथ' मोननो रोङा मा मोननो रोङा सांग्रेमा थांग्रेमा होननानै नोंखौ सिगां बुंसोआखैमोन हो आरो नोंखौ गथ' मोननो रोङा होननानै नों दालाय थिगसे बुजायाखैमोन हो अलंबारजों औ डक्टरा थगायदोंसोमोन अलंबारखौबो बेसेबां गाज्रि बदनाम खालामखो गथ' मोननो रोङा होननानै नोंखौबोथ' खम बुजा होबाहाय बियो अलंबारजों गथ' मोननो रोङा बियो होननानैहाय आं बेसे होसोना फैबाय नोंबो बुयोबाथ' ओरैनो नोंखौ बदनाम होदोंना जोंनि न'खरखौ दसे गरम खालामदोंमोन बियो नङा माथो आंखौ सिगां खम बुजा होआखै बियो अलंबारजों खम बुजा होआखै आंखौ सांग्रेमा हिन्जाव होननानै आयौ बेसे बुजाखो आङो नों बिदिसो डक्टर बाबु नोंखौबा हले आं नागारला सिगां आं बुजानायनि खिथेरखौ नै दासो मोनसिगोन थौ सोरांसै थौ सानैजों बुहोहैनि जोंखौ ओरैनो गोदाव सोराव खालामदोंना जोंनि न'खरखौ दावराव खालामदोंमोन बियो थौ जोमै फै न' सिङावनो फै आं नोंनो जाग्राबो बानायदों फै ओंखाम संग्रायावनो जाहैनोसै फैदो आया जोमै ओइ जोमै आया दै गुदुं लायनो होनानै आंखौ बहा थांखो बेलाय ना खिहैबायदोंसो र' दसे नेनोसै गोजा सिन दोनजोबनो हायाबा आं हले नागारखाया आंथ' होसोनाय टाइमाव बेखौ मोननायमोनब्ला मा दे खालामगौमोन मानोथो हारसिं होसोनांगौ नोङो आंखौ फोजाखाबानो जायोमोन ना आंनो खोन्थाखाबानो जायोमोन लोगोनो होखागौमोन आं बेयावनो जाव सोरांसै हनै आफा फैगासिनो माथो बुनो थांनो मोनबावनोसै जोङो बिहामजोफोर साना हाबबाय दायो बबेयाव थांनो ओंखारदों थौदो न'आव थौदो गाबोन बहा थांनो गोनां दङ थौदो आफा जोङो दानो फैगोन मोनसे गोनांथार खामानि जानानै फैदोंमोन ओइ सोरांस्रि बेहावजों बिदि उल्था बुंफाया बेहावनि खोथा बुंनायखौ मानिनांगौ होमबा जोंनि बुनो गोनाङा ओइ फालि मासे गोसा बुंखो नोंलाय आफायानो खोनालायबाय मा खोनादों आं मा बुंदों सोरखौबा बुनो थांनो नागिरदों मा बेलाय सोरांस्रि बिहामजो मा खोथा सिखोमानो नागिरदों आंखौ
आफा डक्टरखौसो रायनो थांनो नागिरदोंमोन जोङो। आंनि बिहामजोफ्रा मानो बिदि जाजोबखो? जागोन दे आफा, नों रागा जोंनो नांला, जों थांला, न'आव थांफिननोसै। फैदो जोमै। आया सोरांस्रिनो थांमानोसै बुनो गोनाङा। आरो बिहामजो नों बेबायदि समाव मानो मालायनिफ्राय साव लानो नागिरदों? दे आफा थांला। रावखौबो लोगो दामोनथों सानदोंमोन। निजों बिमा दिनैसो नुथारबाय माथो मानोथो उल्था मोखां जाखो आंथ' नायसाय नायनो लुबैगारदां नोंखौ। देब्रा मोखां नाहरदो बैसागुआवबो नुथाराखै नोंखौ। बैसागुआव ओंखारखायाखै आं देग्लाय, फैसा गैयिनि दख'ना मोनाखै, दख'ना गोदान गैयिनि ओंखाराखैहाय आं। फिसालानावलाय मानोथो दख'ना बियाखै? औ होनो आंनि फिसालाया दख'ना होनो आंनो। नाय नाय नै आंनि फिसालाया आंनो दख'ना होनो ना? नाय आंखौ बुनानै अबस्था गैयै खालामदोंसो, आरो बे आंनो दख'ना होनो। हाया एसेबां खांबाय आङो, दा हिन्जाव लागासिनो बिमाखौबो आखाइ थिखोग्रा जाबाय। बिराद दोखो बुथारदों आंखौ। मिजिङा नोंखौ बुदों? नङालाय माथो, नाय नै मेगनफोराव सौनायफोरा सोबानायफोरा बेसेबां सानानै दङ नाय। जोंनि गामियाव बिमाखौ आखाइ थिखोग्रा ओंखारबाय, बेखौ गाबोन मिटिं खालामनांगौ। मिटिं? औ बेखौ गाबोन मिटिं खालामनांगौ। बेखौ ओरैनो नागारा आङो। बिमा आखाइ थिखोग्रा सासे थिखोराबानो गासै गथ'फ्रा बिदिनो जालांगोन। बेनिखायनो बेखौ गाबोन मिटिं खालामनांगौ।